थांना थानो बिजुलि खालामाबा थांना थानो थालिया आरो बे गामिनिनो सेंग्रा बियो फार्स्टनिफ्रायनो मोजां मोनदों होननानै बुंना लादोंमोन जोंफोरनि सिगाङावबो दा आरो गेजेर ससेयाव बिसोर गारलायदोंबो आरो दा उनाव आरो मबाइलजों मोजां मोनखोमानानै दा बेफोरबायदि गाज्रि खामानि जालायनानै दा पास मा दङ रत्नेस्वर नार्जारि मा गामिनि बिथाङा बरगुलि बिथाङा लांगोन हाबा खालामगोन होननानै 2018 निफ्राय 2000 दा बिनानावनि गाज्रि खामानि बेसे गोबाव जाखो गाज्रि खामानि जानाया एप्रिलाव दा बिनानावा मा नागिरगोन आंनो न्याय नांगौ दा खोना नंगौ मोजां मोननाय समाव मा मा बुंदोंमोन हाबा खालामगोन लांगोन होननानै लांफैगोन होनदोंमोन ओमफ्राय दिनैयालासे गैया फैयाखै 2 माह जाबाय नार्जारि खोनानो मोनदों बिथांनि कावरबानि आइसि खौ गरेस्वर समस्तिनि MCL पबित्रखौ हगारना हो होननानै बुंहरनाय खोनादों आरो बेनि उनाव बिदाखौ आरो बिफाखौ हगारना हरदोंमोन नामा हगारना हरदों नंगौ थांदो जेबो खालामना दिया गामियाव माबाफोर डिसिसन जादों ना जायाखै जेबो एबसुआबो बे माने जाथायनि सायाव बिजिरदोंमोन होननाय खोनादों बिथांमोननिफ्राय जोबथारनायाव माबायदि रिजाल्ट फैखो बिथांमोनाबो नाजादोंमोन थेवबाबो जेबो खालामना दिया सोरनि थाखाय बिदि जाखो होननानै सानो सोर मानियाखै माने जा डिसिसन लानो न'खरनि मानसिफोरा न'खरनि मानसि हिसाबै सोरनि बांसिन आखाइ दं होनना सानो बिमा बिफा बिदा बिमा बिफाया बिनानावखौ लांनो गोसो गैया नामा गैया बिखौ नुसनफ्लांदोंबा सोरबा हमनानै पुलिसनि आखायाव होनांगोन आरो जिंगा गोलैदों बिनानाव सानदो फैयाखै नालाय गोबाव सम बिनानावा बे सेंग्राया जुदि बे निउसखौ नायबाय थादोंबा बे सेंग्रानिसिम मा खावलायनो सानगोन बियो खिथाना लायाखैमोन खिथानो होआखैमोन सेंग्राया आं लांगोन होननानै खिथानाङा न'आव होननानै ओमफ्राय लास्ट टाइमाव आरो बियो खारखोमानानै दा दङ आरो मा मुं बे सेंग्राया रत्नेस्वर नार्जारि गामि हिसाबै बरगुलि सारांपारा बे गरेस्वर पुलिस स्टेसननि सिङाव गोलैयोना औ बिथाङा जुदि खारना दङ होननानै जों खोनादों जुदि रायजो राजाफोरा नुयोबा बिथांखौ मा खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामगोन बेखौ पुलिसनो थाखाय हमनानै हरोबा मोजां जायो हिन्जावसानि जिउखौ लानानै नोंथांमोना माने जोबोद सिन्थायाव गोलैदों नामा बिराद सिन्था दा बिसिनि टाइमाव गुबुन मानसिनोबो हरनो हाया हरबाबो नों माबा मोनसे खालामनानै हरबायानो दे उनावथ' बिराद हाराखास्ति जायो खन्थाइ रायजायो बुजायो जों माबायदि हरगोन दा इयो गाव खारखुमानाय हिसाबै बिमा बिफानि बाथ्रा लाना खारखुमानाय हिसाबै गाव गाहाय जानानै जुदि आर'ज गाबना लाफैयो जों मानिना लागोन बेखौ नोंथांमोना माने बे एफआइआरखौ जे पुलिसा जेरैबायदि खामानि मावनांगौ ओरैबायदि खामानि मावदों नामा मावाखैबो जानो हानाय बिसोरो सिं बिसोरनिफ्राय माबा मोनसे रां लाखोमानानै थानानै नागिराखैबो जानो हानाय बायदि जों नुहुरदो आरो बेसेबां दिन जाखो जे नोंथांमोना पुलिसनो जे एफआइआर होनाया पुलिसनो एफआइआर होनाया 27 तारिखआवनो होदों 30 तारिखनिफ्राय रेजिस्टार जादों दा बिनि सायाव आरो बि हौवाया जुदि लाङाबा जों बे गथ'खौ मा खालामनाया मोजां जागोन जोबोद माने जिंगायाव गोलैदों नामा नोंथांमोना फिसाजोखौ लानानै बेसेबां सिन्था जों दिनै आखाम दै गैया बेसेबां खान्थि गैया उन्दुबाबो जों मुगासेल' उन्दुलाङो बेनिफ्राय एकार हरावनो जों 4 मोना गाहाम गोनां जायो बे सेंग्राया माने बहाबा खारना दं होननानै खोनादों बाथ्राया सैथो बियो गावनि फिसाजोखौ बिदि जानायखौ माने खोनानानै मिथिनानै दिनै समाव बोरै माने मोनो गोसोफोरा जोंथ' दा इमान गिदिर गावनि गथ'खौ बिदि जाना थाना जों दाउ अमा बायदि जों बुथारनाबो गारनो हाया मानो हाया जों गथ'खौ लाना जों मोखांखौबो इनि सिगाङावबो जों रायनो हाया मानो हाया जों माथिबा खना फारसे थानानैबाबो जों मोदैखौ उगारहोरो बिदि दा खारखोमानानैथ' दोङोनो दा जों सेंग्राखौ
नागिरनानै होफैनो हाबा गाहाम जागौमोन आरो बि लाङा बि मोनसे माबा थागौमोन आरो दा सेंग्राखाखौ मोनबासो जागोन ना इफोर माबाया इदि होननानै जों सानो आरो दा गामियावबो मिटिं जादों होननाय खोनादोंमोन जादोंमोन रायजोफोराबो जेबो खालामनो हाखादिया बिसाखो एबसुनोबो माने बिजिरनो थाखाय होनाय जादोंमोन एबसुआबो खाननै माननि मिटिं जाबाय एबसुआबो मोनबो खालामनो हादिया इसाखो जेबो खालामनो हादिया एबसुआबो दा जों खोनानो मोनदों नोंथांनियाव नोंथांनि फिसाजोखौ सानसे माने बिफैदोंमोन होननानै बाथ्राया बेसे सैथो फार्स्ट फाइनावनो बियो होनदो आरो आं नोंसानि फिसाजोखौ लांगोन आरो आं गोसो थोदो ओमफ्राय नोंसा आइ आफाया लाङाबा नों मा खालामगोन होनना बुंदोंमोन आं फार्स्ट फाइनावनो ओमफ्राय आइया आंनि बाथ्रा लाखायो आं बुजायबानो लागोन इयो लांगोन आङो ओरै होननानै ओमफ्राय आं फिसाजोखौबो रायदोंमोन आरो नों मानो गामियावनो इदि गोसो थोदो आमुगदो नों इसिनि फरायनानै होनना रायदोंमोन रायनाव बे हौवाखायानो सिखार खालामना लादो मोजां मोनदो होननानै हौवाखायानो सिखार खालामना लादो इनिफ्राय आरो होनदो आरो नोंथांमोना गार्जेन हिसाबै मा लुबैगोन बे सेंग्राया माने गाज्रि खामानि मावदों प्रेगनेन्टबो जादों होननानै नोंथांनि फिसाजोखौ जों खोनानो मोनदों दा जोबोद माने गाज्रि जाथाय जोबोद माने दुखुनि जाथाय माने सोलिगासिनो दं होननानै खोनानो मोनदों मा जानाय बे गामिनिनो सेंग्रा बियो फार्स्टनिफ्रायनो मोजां मोनदो होननानै बुंना लादोंमोन जोंफोरनि सिगाङावबो दा आरो गेजेर ससेयाव बिसोर गारलायदोंबो आरो दा उनाव आरो मबाइलजों मोजां मोनखोमानानै दा बेफोरबायदि गाज्रि खामानि जालायनानै दा पास मा दोङो बियो खिथाना खिथानो होआखैमोन सेंग्राया आं लांगोन होननानै खिथानाङा न'आव होननानै ओमफ्राय लास्ट टाइमाव आरो बियो खारखोमानानै दा दङ आरो मा मुं बे सेंग्राया रत्नेस्वर नार्जारि गामि हिसाबै बरगुलि सारांपारा बे गरेस्वर पुलिस स्टेसननि सिङाव गोलैयोना औ बिथाङा